आं माबायदि सेराव गादों नाय गोलैहांथार जै गोलैनांगौ होनबाथाय आंनि हाराया सेस गिब्रुजोबगोन आरो
sampai di hasil ini apa punya dongkong punya kau nanya hire masih mama sang kecil-kecilnya oh ini breakfast sudah tuh जों बैराब खन्द बारनानै 1700बो बारबाय 900बो मोनलांसिगोन ओमफ्राय 800बो मोनलांसिगोन बारा नायलाय जा मोजां आवाज गाबदों दैया फै आंनि थाफा आबुजि गाखोनो हादां बे जायगायाव मोनफैबाय वेस्ट कामें एपी 1300 1300 ग्रीन व्यू होटल
Tereso Dream Hotel. Makan dia. Kan kami sama you. Suruh. Gak bisa menang gaji driver, bro. Sakit mau cuma ngapa sih? Bisa mana dari sana?
손가락 지금 상구나 손가락 이제 비신용은 방식 빠지고 나는 오빠 노파가 스피드 좀 시작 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 나 그래 아니 또 스클럽만 전에 하바잖아 우리 앞에 좀 모시고 있다 아 이거 그만해 나 이거 너희 비네 너희 나봐 나 지금 한번 보자 아빠 잡아 가리고 지금 나봐 आं माबायदि सेराव गादों नाय गोलैहां गोलैहांथार जै गोलैनांगौ होनबाथाय आंनि हाराया सेस खिब्रजोबगोन आरो
saksinya tuh dia foto capture sini. Dia capture dong mana? Oh, ang bangun itu mobil sudah capture sudah terlalu dulu. Dia guna sana ya. Neng saya belum sampai duduk salah saya apa jangan lung dulu. Nomor itu baik nak. Dia apa sih? Dia apa sih? Dia apa sih? Tapi wajib tu nak kena situ. Masuk mau dah, masuk mau macam mana? Saya pula kita. Kalau lagi berapa? Ya, jangan mana?
Costa Vista kisah sisman kawan. Bina guys mencia saya mas memberi kayu. Cuci bersih biasa. Guys mencia.
Kirin di Jeju. Daso. Welcome to Kalakang. Ada yang mana? Ay, hindi kayo. Dito ka, dito ka. Kailan sila manakal? Bakit ka na lang? So guys, Kalaktang Udalgurनिफ्राय फैयै बैराकुन्द बारनानै दायो Kalaktang जायगायाव मोनफैबाय बरिया Kalaktang Kalaktang जानो नागिरदों नै Kalaktangआव माबायदि जोंनो बानायगासिनो दं बियो पानिपुरिखौ जों जानोसै उधर है खट्टा मीठा है पानी खट्टा है नाय आं जागोन पानिपुरि Kalakang fैना पानीपुरि जानो बेले बिदिनो पानीपुरियानो गोथावथार सरि पानीपुरिया आं जासै बेखौ जा जानोबा पिटानो माबानि दिन्थिया 10 थाखानि थाइबा माबा मोनबा ब्रा मोजां दे नोंसोरो जा जाया नोङो गल गलसो नै बिसिना पानिपुरिया डेन्जार मोजां गोजांदों मासे थान्दा बेंगल बायदि नङा आरो गोजांदों 13 सेल्सियास न'खराव सिं जानो हरदे 13 सेल्सियास जि गुसु ना गुसु मोनोथ' 13 सेल्सियास आप गिनती करते रहो हाँ जब तक मन नहीं संतुष्ट नहीं होता है जाग्रोनि र' भिडिअखौ खेबथ'ला खानाय बारबाय थायो दखान नैबे बन्द माखासे खुला बे दंफाङा जा मोजांखा माबा लिरनाय दङ नायलाय गासिबो बेयाव लिरजोबनाय दं गावसिनि भाषानि लिरदों आरो ना ओके याव जोङो द्रां नुयोना नै एबाव नुबाय नै बेयावनो नुयो आरो द्रां बुयोना बेबायदिनो एक्जेक्ट कालारनि जा बरिया बार खोलो खोलो थान्दाजों जाबजों Boys Hostel
रां बख'बाय ओरैनोथ' दंमोन दंनाया अब्लाबो नांगौखाय बरना लाबाय उनावहाय नांगौ बायदि साननानै स' दसेल' बेरायगोन जों बेवहाय आधा घन्टासो बा 1 घन्टासो जों 4टायावनो थांनो गोनां दायो जाबाय 3टा जासिगोनानो स' दायो जों दैथिंजाय थांनो नागिरगासिनो दं स' नायबानो जाबाय गोबां मोजां जायगाया बारहावायाबो 13 सेलसियास गुसु माने बिराद बरिया आरो माने मिडियाम बांद्रायबो गुसु नङा बांद्रायबो गुदुं नङा माने बेफोरबायदि गाननानै थानो हायो आरो ना मोजाङानो बरिया नायबाय थाबानो जाबाय बे जायगा नोंथांमोनाबो फैनो हागोन बेरायफैनो हागोन बे जायगायाव ini Kalaktang ball field गेलेग्रा थिनथा जासिगोन ना हाब मानसि गुसुलै गेलेग्रा ini न'आ Mushroom day. Bene Kalaktang टाउना सिटी होनना बुंदों बिसोरनि जायगानि बेयाव दै मोनसिन जों दै नायथानसै दैखौ Wah, ठंडा Hei, मा जादों नोंलाय दैया wah बे मोजांथार सिनारिया बेयाव फैनानै बेरायफैनो हागोन रंजाफैनो हागोन बेवहाय नायफैनो हागोन गोबां मोजाङैनो स' जों फैनाय दिना जाबाय दिनै 2 फेब्रुवारि ओमफ्राय 2020 जायगाया नायदो बरिया थान्दा गोजांनाय जाबायानो एखेबारे बारलांनो नागिरदोंमोन बिजों थांनो नागिरदोंमोन थांनोनो हायासै नै माबा दं नै गोजौ गोथौथार थांनोनो हाया स' बेनो कालाक्टाङा मानसिफ्रा खोनागोना खोनायाखैथाय दिनैसो फार्स्ट खोनादोंना नोंसोरो कालाक्टांखौ बाट बे जायगायाव मोजाङानो थाफैनो गोबां फेमिलिफ्रा बेयाव फैनानै जायगाफोर नायफैनो हागोन बेरायनो हागोन बारा गुदुंबो नङा बारा गुसुबो नङा बाट गुसु एसे मोनाबानो मोननायालाय एसेबां बांद्रायबो नङा आरोना बरिया बेखौनो कालाक्टां सिङिनि ओरै फैनांगौ भैरबखुन्दनि सिंजों फैनांगौ एखेबारे सेंग्रा सिख्लाफोरबो बेरायनो थाखाय बिराद मोजां जायगाया बेयावहाय बर' मानसिफोरबो गोबां लोगो मोन्दों बेयावहाय गोबां मानसिफोरसै बेरायफैनाय लोगो मोन्दों जों बेयावहाय बिराद गोजान फैबाय बारा बावखायाखै जों मोनफैनायानो ओमफ्राय जों थांनांगोन जोङो मानो होनब्ला 4टा जाबाथाय बे समावहाय माने क्लाउडी बे जोमैया एखेबारे खोबजोबो लामाखौ जों गोजौजोंसो फैयो नालाय स' बेनो लामाया नोंथांमोना नुबायना स' आं बेवहाय फट' लानोसै नोंथांमोननि भिडिअ'आ बेयावनो इन जाथ'बाय जोबथ'बाय स' बाबाय गाइस आं गय बाय होनदोंमोन बाट सरि एबाउट दिस
आरो मोनसे भिडिअ बानायबावनाय जाबावबाय गोबां गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै आइ एम स' हेपि गाइस मिसाखौ मा बुंनो नंखायखौबो बुंनो हाया सैथोखौनो बुंनो हायो मानो होनोब्ला बेवहाय गुसुजों लोगोसे बारा इसेबां गुदुंबो नङा बारा इसेबां गुसुबो नङा गुसुजों लोगोसे बारहावा स्रो स्रो बाब बेसेबां मोजां शिलं जेरै बेबायदि हाङानो लामायाबोथ' नोंथांमोना नुखाबायानो माबायदि लामा आरो एसे देखायबावगोन नोंथांमोननो लामाखौ एकदम dong गाखोनि Santi. Di sini kesana sini kesana. Ini sih ya. It's live. Mana kesana mana lagi? Ini kurang lebih ini episode sana ini video. Ada yang salah kasih negara ini. बेवहाय फासिबाय दसे गोजौहाय माबा गोग्लैनो नागिरदों बेनिफ्राय मेचिन खोख्लैनो नागिरदों ओंखायनो लाखिबाय जोंना गारिया थाबथाबाय बेवहाय दसे